बिपिएफ हान्जाया एम्फौ नांनाय मोनसे मैगं बायदि जेरावनोखि एम्फौ नांनाय मैगंखौ रावबो जाया। कक्लाबारनि रायजोआबो एम्फौ नांनाय मैगंखौ जाया। कक्लाबारनि रायजोआ मोजाङै मिथिगौ बिपिएफनि अबस्थाया मा, हाग्रामा महिलारिनि अबस्थाया मा। नंगौ जों नुदो ससियेल मिडियायाव हाग्रामानि लेक्सारफोरखौ नुदो जों खोनादों, किन्तु दिनैनि समाव हाग्रामाया एम्फौ नांनाय मोनसे बिपिएफ हान्जाया एम्फौ नांनाय मोनसे मैगं बायदि जेरावनोखि एम्फौ नांनाय मैगंखौ रावबो जाया। गतिके बिपिएफनि हान्जाया बेबायदि, गतिके कक्लाबारनि रायजोआबो एम्फौ नांनाय मैगंखौ जाया। गतिके बेवहाय हाग्रामाया माबा मोनसे फैगोन, हाग्रामा दङ बेखौ रावबो सानाखै आरो सानसे बा साननैनि उनावनो हाग्रामानि बिजाथिखौ नोंथांमोना नुनाय नङा आरो। हाग्रामाखौथ' नुखानाय नङा। हाग्रामाया दाख्लै फैनानै एसे बेरायबाय, एसे एडभार्टाइज मारिना गालांबाय, बिनाव फैनायनि खुनु मिजिं गैला। आरो हाग्रामाया पार्टिया बिपिएफनि रावबो बेयाव केम्पिं खालामाखै दिनैसिम, आरो साननैसोनि उनाव बिथांमोनखौ सासेबो नुनाय नंला आरो बेखिनि। रायजोफोरखौ थगायनाया हाग्रामा महिलारिनि एक नाम्बार बाथ्रा। बिथाङा 17 बोसोर थगायबाय आरो नैबे समाव कक्लाबारनि रायजोखौ थगायनो फैबावदों। कक्लाबारनि रायजोआथ' एसेबां बुरबक नङा। कक्लाबारनि रायजोआ मोजाङै मिथिगौ बिपिएफनि अबस्थाया मा, हाग्रामा महिलारिनि अबस्थाया मा। दा हाग्रामा महिलारिया गावखौनो मायाव दोनगोन मायाव मागोन जागासिनो दङ। बेखायनो जानला मोनला बुखिनानै थांलाबासिनो, जेबो गैया बेवहाय। भिक्तिहीन हाग्रामाया दा गाव हयथ' आं बुंखाबाय साननैसोनि उनाव हाग्रामाखौ जों कक्लाबारियाव नुनाय नङा, बिपिएफ पार्टिखौ नुनाय नङा। केन्डिडेटआबा मुवा थागोन दा टेनसनाव जानानै केन्डिडेटआ, खारन केन्डिडेटखौथ' आरो हाग्रामाया देरहाथों होननानै होआखै। दा बिथाङा इयाव थाङा आं बेयाव फैया आं जाबाय थानायनि थाखाय केन्डिडेट होननानै होदो आरो। देरहाबाबो देरहायाबाबो जास्ट नाम मात्र आरो। दा बिपिएफखौ गावनिखौ एसे सानै साथामसो दङ, बेखौ एसे लाखिनो थाखाय बिसोर माथा मारिदों, जेबो नङा। दा हाग्रामानि केन्डिडेटआ मायाव दङ दा रायजोफोरा नुवाखै, हयथ' गोमानानै दङ आरो मिसिं जाना दं केन्डिडेटआ दा। माने देरहाखाया नालाय, रायजोआ अनसायाखै, बेखायनो मिसिं जाना दङ आरो हाग्रामानि केन्डिडेटआ। एनडिएफबिनि जि रिहेबिलिटेसननि बाथ्रा, बे जाथिजों जरित गोनां। गोबां बोसोर मुभमेन्ट खालामनानै जाथिनि थाखाय खामानि मावबोनानै बिथांमोना दिनैहाय मोनसे मोजां सुक्तियाव फैबाय। दा रिहेबिलिटेसन जायफोरा मोनबाय आरो जायफोरा मोनाखै बिथांमोनाबो मोननायनि लामायाव, आरो जोंनि सरकार थाजासिम जिखिनि एनडिएफबिफोरनि जिउ बाउसोमनानै खस्थ' खालामनाय जि फैसा रिहेबिलिटेसन, बेखौ 100% मोनफुंनायनि थाखाय, थालांनाया मोनफुंनायनि थाखाय जोंनि प्रमद बर' बिथां दैदेननायाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि गिबि मन्थ्रि बिथांजों जोङो प्रसेस सोलिगासिनो दङ। बेखायनो जोंनि गासैबो मावथि आरो समाजनि साफा साफा बिर जोहोलाव एनडिएफबिनि जोंनि सोद्रोमाफोरखौ आं खावलायनो लुबैदों साननैसो धर्ज हमनो थाखाय। जोंनि जिखिनि सिमां आरो जिखिनि रिहेबिलिटेसन बे गासैबो जाफुंजोबगोन। नाय दिनैहाय टेटनि थाखाय जोंहा आसामाव माखासे टेटनि थाखाय मा होबाय, एपइन्टमेन्ट होबाय, खिन्थु बिटिसिआव जोंहा जिखिनि 6 मान्थनि थाहैबाय बा गुबुन गुबुन थाहैबाय। दा बेखायनो बिटिसिनि टेट फोरोंगिरिफोरनो एपइन्टमेन्ट होनो हायैनि कारना बेबो मोनसे, जे जायफोर सिटेट दङ दा कनस्टिटिउसनखौ बारनानै माब्ला सरकारा माब्लाबाबो खामानि मावनो हाया। दा बेखायनो हाइकर्टआ साजेस्ट होआलासिनो, हाइकर्टनि जाजमेन्ट फैयालासिनो जों नैबे समाव होनो हानाय मोनसे अबस्थायाव गैया, जाथ'ना गैया। थेवब्लाबो बिटिआर सरकारनिफ्राय बेखौ नाजागासिनो दङ थाबैनो, जाहाथे सिटेटफोरा जिहेतु टेटनि सायाव जिखिनि हेम्पार गोलैदों बेखौ जाजमेन्ट होनानै सिटेटखौ साइड खालामथ'नानैबाबो जोंनि बिटिसिआव पास जानाय टेटखौ एपइन्टमेन्ट होनो थाखाय बिटिसि सरकारा खामानि मावगासिनो दङ। राजाफोरखौ खावलायनो लुबैदों, मन्टु बर' बिथाङा जायगानिनो सासे मावथि सुबुं। दा बिथाङा कक्लाबारिनि गुबुन गुबुन रायजो राजाखौ लानानै, जाथि जनगोष्ठीखौ लानानै खामानि मावनायनि मोनसे मिजिं दङ। बेखायनो जौगानायनि थाखाय, कक्लाबारि साफ्रोमबो मानसिफोरनि सान्थिनि थाखाय आरो बेवहाय थानाय इयुथफोरनि थाखाय मोजां मोनसे लामा जाहाथे जों दालांनो हायो, बेनि थाखायनो जौगानायनि थाखाय कक्लाबारिनि गासैबो रायजो राजाफोरखौ मन्टु बर'नि टेक्ट'नि सावगारियाव फरायनो थाखाय आं खावलायदों।